नै सेंग्राफोर नैदि माइ हानोबो सिखाय नोंसोरनि गानजा सिगारेट बिरि सोबनायल'जों जाया नैदि माइ हानोबा बेसे खस्थ' नांगौ नै माइया जोयो बौवो हाबाखौल' लाना मा जानो साख्रि गैया बाख्रि गैया माइबो हानो रोङाबा नैदि बेफोरबायदि बिरि सिगारेट सोबनानै जुमाय सेरेब लोंनानै बिदि माइ सान्दुं गोसायाव हानो हायाबा माबोरै जानो ओरै सिखायनांगोन माइ हानोबो हाबाखौ लानोबा बेसे खस्थ' दुखु सहायनांगौ जायो नै बेफोरबायदि माइ हानायाव ओंखायनो गानजा बिरिफोरखौ मेला मेला खयथासो सोबनो नाङा सान्दुंआव ओंखारनो हाया हिनजावखौल' जहरनो नाङा माइ हानायावबो बौवो नै बौना जोलाबायो नोंसोरथ' बेफोरखौ दा रोङा हानोबो हिनजावल' जबा जानाय नङा मिथिबाय ओरैबो हानोबो सिखाय बिदि आरो गानजा जुमाय सेरेबखौ लोंबाथाय सान्दुं गोसायाव ओंखारनो हाया जुमाय सेरेबा बिराद गाज्रि जों माइ खामला हाबाबो लोङा जोबबाय बिदि हायो माइखौ मिथिबाय